थुलुंगारि सानथौ मोजां आखु दिन्थिनो थाखाय बांद्राय फरायनायनि गोनांथि गैया। मोजां आखुथाय दिन्थिनो थाखाय नखरारि सोलोंथायानो थोजासे। गावनि सायाव अरायथा फोथायनाय ला, अब्ला नों गासैबो मावनो हागोन। बुहुमाव ओरैबादि जेबो गोहो गैया जाय नोंनि हाबायाव हेंथा होनो हागोन। दिनै नोंनि समा जानो हागौ गाज्रि, नाथाय बे गाज्रि समा अरायसान थाया। नाथाय बे गाज्रि समाव जा नोंनो नागिरनानै गालांबाय बेखौ माब्लाबाबो बावगारलांनो नाङा। गावखौ ओरैबादि बानायना ला साग्रिद जा, जाय नोंखौ दा हावरिया खालामनानै जायखारलांदों बियो सानसे नोंखौ नुनानै गावनो फस्थायगोन। सिलिंखार खालामनो हायो बयबो, नाथाय साजायनो हायो साबैसे? मुं सुनो जंखायनो बयबो हायो, नाथाय मा मावनानै मोजां खालामनो हायो बेखौ बुंनो हायो साबैसे? खामानि मावफाना थुलुंगा होग्रा मानसि गैया, सिगाङाव थाना लामा दिन्थिग्रा मानसि मोना। नाथाय उनाव थाना गोरोन्थि सैथोखौ बिजिरालासिनो खोथा बुंग्रा गोबां मानसि दं। बुहुमनि बयनिख्रुइबो गाज्रिसिन दाखोरजों बुंफबना थानाय डास्टबिनआ मा मिन्थिगौना? बेनो जाबाय मानसिनि गोसो। सोरबाया गोरोन्थि मावोब्ला बयबो सिगाङाव थाना दुसिनो नाङा। हारसिङै बेखौ बुजायनानै फिन गेबें जानो थाखाय गुबुन मोनसे खाबु हो। फैगौ आरो इयुन होननाय जेबो गैया, आथिखालानो गासैबो। जोंहा माबा बुंनो गोनां थायोब्ला दानो बुंनो नांगौ। जोंहा माबा मावनो गोनां जायोब्ला दानो मावनो नांगोन। थांनाया दाहार जोब्बायानो, आरो इयुना जाबाय बालाहामा। सासे गासै लोगोनिख्रुइ मासे बिसि गोनां जिबौआनो जोबोद मोजां। बांद्राय नङाब्लाबो जिबौआ नोंखौ खेबसेल' सौगोन, नाथाय बि लोगोआ खाबु लानानै खेबले खेबले नोंखौ सौबाय थागोन। जिउआव जेसेबां दुखु मोनगोन एसेबांनो खामानिनि मानसिफोरखौ बुजिना मोनगोन। सोर नोंनि, बेसेबां आंनि। जों सानो जेंनाया जोंखौ सिलिंखार खालामनो थाखाय जोंनि जिउआव फैयो, नाथाय नङा। जेंनाया फैयो जोंखौ गोदान लामा दिन्थिनो थाखायसो। बाथ्रा रायलायनो सोलोंनायावनो सासे मानसिनो 2 बोसोर सम नांगौ, नाथाय मा बुंनो नांगौ, माबोरै बुंनो नांगौ बेखौ सोलोंनायावनो गासै जिउआनो नांगौ जायो। जा मोनदों बेखौ खोमाना दाला, जा गोमालांबाय बेखौ नागिरना हाखादावरा जा, आरो जायखौ मोनाखै बियो नोंनि बराबरनि गैखायामोन। नोङो जुदि मालायनि गोरोन्थिखौ मिनि खुसियै निमाहा होनो हायो, अब्लालाय नोंनिख्रुइ साबसिन रावबो गैया। गोसो हमथा, समा माब्लाबाबो खोथाय खेबस' खालामा। दाहारनि उल्थाथिं सानस्रिनो रोंनायानो जोबोर गेदेर चेलेन्ज जुजिनाय। बेखौ बयबोआनो खालामनो हाया। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।